너 फैसाया लादो आरो बेयाव जिमानखिनि नों बुंदोंमोन बेखिनियानो दोङो मेडाम बे खामानिया बिराद रिस्कि बेखायनो आङो फैसाखौ एसे बारा नांदेरबावगोन आंनो हाब मा बुंदों नोङो बेखिनि खोथायावनो रायलायखादोंमोन फैसाखौ आरो नों आरो बिनिफ्राय बारा बिदेरबा बोरै जानो दासो नङालै मेडाम बेखौ थिखाना लागायबावनांगौ बिनि सायाव पुलिसनि रिस्कि दंबावो आरो गोबां झामेला दोङो बेहायथ' नोंथाङाबो मिथिखागौ जुदि बोरैबा एसे 19-20 जायोबाथ' प्रब्लेमा नोंथाङाबो फैगोन आंहाबो फैगोन जागोन दे बेखौ आङो उनाव हरसिगोन दिनै बेखिनिखौनो लाथ'दो आं जेसेबां रायलायदोंमोन बेसेबांल' लाना फैखादों दे अबावलाय आं फैसा लाना बेरायबाय थानो दे बेखौनो जुदि हामबायबा हामबायसै आरो नङाबा आरो आंनो दबथाना माबा मोनसे बेबस्था लागोन दे मेडाम आरो माथोबाव आं खामानिखौ मावनो लाबाय जेला आरो आंबो उनफावसायाना आरो मोजां खोनासं बे खामानिखौ रावबो खोमाजों खोमाबो खबर मोननो मोननाय नङा मोनथिबाय इन्जुराबो खबर मोननो मोननाय नङा आंनो बेसे झामेलानि थाखायसो बेफोरखौ आङो खालामनांगौ गोनां जादों मोजाङै थाल ला आरो आंनि नामाबो मेनसन जानो मोननाय नङा बिहाव जागोन मेडाम जोंनि बेफोर खामानियालाय गोदोनिफ्रायनो मावबोबाय थाखानायखा जों बोसोर बोसोर मावबोबाय थाबोनाय बेखायनो टेनसन दाला एसे रिस्कि थेवबो जोङो थाल लाखायो मेडाम आरो नोंसोरनि खामानि बियो बेखौ नोंसोर ओरैबायदि जायगायाव ठेखाना लगाय जेन बिनि जेबो मोननो थांनो नागिरा बिनि नामो निशानखौनो अके जागोन मेडाम बिनिफ्रायथ' ओमफ्राय बेखौ मानो बेफोरबायदि खालामनो गोनांमोन मेडामा बुंनाय बायदियावथ' नोंथांनि बिखुनजोसोमोन नङा होमबा मा आं बेफोरखौ गासैबो डिटेल्सआव नोंनो बुंना होनांगौ नामा बेफोर मोनसे खारननि थाखाय जाबाय आरो जाबाय दा बेफोरखौ ठिकाना लागायनो नोंखौ हमबाय नों आरो बे नों मिथिगौ बेखौ गुदि खिथा नों सोंबाय थानाङा आंनाव आरे दे मेडाम नोंथ' आरो रागासो जोंबायलै आं सोंबाय ओरैनो गोख्रै थांदो सोरबा नुनो मोनबा एसे जारला जागोन नङा ना नों आरो जेबो सिन्था दा खालामसै मेगन मेसेबनानै बिन्दासल' थादो मेडाम बिनि नामो निशानखौबो मोननाय नङा दे आं आरो बे बुस्थुखौ बे बिथांखौ एकदम थिखाना बरियाखे लागायना दोननोसै जाहाथे बिनि आत्मायाबो शान्ति मोनथों बिथां नङा दे बिथांजोसो येस मेडाम दे अब्लाना जोंहालाय फैसाजोंसो मतलब नालाय थांनोसै होमबालाय जागोन दे बुहुमावबो ओरैबायदि मानसियाबो दंमारोलै जाय हाबाब गावनि न'नि मानसिखौनो बेफोरबायदि गोजौ सोरगोआवसो फाथायहरबाय खालामजाग्रा आरो खालामग्रायासो मोनथिगौ जोंहालाय मा आंहाथ' फैसाजोंसो मातलाबलै भाइ दिनैसो गोसोखौ एसे स्रां मोनबाय दे आरो आङो गोसोखौ मोजां मोनदोंना आङो हाबाब बे मुसिबतनिफ्राय एसे गोजान जानाय बायदि मोनबाय दे बहायबा मोनबाबो एबार बुरियाखौ आंजों इमान सन्देह खालामनाय नंला दे बहा थांखो नोंना बिमाया मिजिं आंखौ गोबां बियो नोंनो एरना होयो नोंखौ गोबां आंखौ खोन्थानो जायोमोन ना दालाय माथो गावनो थैनानै थांनांबाय दा एबाराव न'आव गोख्रै थांनांसिगोन गथ'फोरा न'आव सफैबायानो दां बाराबा दा आंखौ नागिरबा आं मा बुंनो बिफाखौथ' आं बुंना होबाय लोगोजों सासे पार्सेल हैना बुंनो नाथाय न'आव थाब थांनांसिगोन आं बाखि जे जायो उनाव नायबाय थानोसै बुरिनिफ्राय एबा छुटकारा मोनथ'बाय नङाबा गेलुं मोनबाय थायोमोन दे आरो उन्दुनो हाया बालनो हाया बुरिबा मोनबाय थायोमोन हाय आङो दिनैसो एसे सुखनि नास फैसिगोन आंनाव आयु मा जाला जोबखो खालि स्टेटासबाबो बे मोनसेल'सै नायजाला जेरावबो इउटुब फेसबुक ससियेल मिडियाआव नायजाथ'ला दासान्दि मा दिनबावगोन आरो जायनाव जायो बेसो मोनथिगौलै जाया नङा जानायाबो जात जाना होयो नालाय ब्रा आजिखालि खारग्रायाबो खारग्रा दंसैलै नुबाय फेमिलि न'खर माबा माबि मोजां संसार थानायबाबो आजिखालि मानिफ्राय मा जायो सोर माब्लानि समाव मा जालांगोन सोरनि न'खरा थेर बेथेर जालांगोन माब्लानि समाव बुजिखौनो मोनला आजिखालिनि जुगानो बेलथायजोब्बायना जोंथ' कार्टुनसो जोंनि जिउआवबो बेफोरबायदिनो आरो मानसिनि आसलि जिउआवबो बेफोरबायदिनो जायोबा दानि जुगाव मा होनबावनोब्रा बेसे खोनासंबावनो बेसे नायबावनो आंथ' दाना सानना लायो जेनेबा हेद साला फिल्मफोरखौनो नायनांनाय नंलालै आजिखालि रियेल लाइफआवनो मा जाथाय जालाबाय थायो रमान्टिक नायनो ना माने सेड स्ट'रि नायनो ना ड्रामेटिक एकदमबारे ड्रामा गोनां बुंनो थाङोब्ला लाइफआबो मोनसे फिल्म बायदिसो जालांबायलै मादि जाबावगोनलै बेफोरबायदिजों जागोन नालाय नोंथांनि लाइफआबो बेफोरबायदिनो सोर जागोन होनना मिथिगौमोन देनाय आंनि लाइफआबोथ' बै सान मावजि बुन्दाखौ सोर बिदि मावजि बुन्दा ओंखारगोन होननानै मिथिगौमोन देनाय धुके बास
जोंबा एकदम गोसो सिंथिं एकदम गाज्रि रायनो लुगैयो आं रायनायालाय रायबायानो थाखायो आं नै दाबो रायबाय दङ आरो थुनथुलिनि छावाबो नांखायोलै बाराखौबा दोखो छाव होगारगारगोनलां इनिफ्राय र' मा दानोथ' मा गावबो उनाव फस्थायगोनथ' बे साना ओमफ्राय आंथ' ना आरो जिबनावनो हौवाखौनो लानो बास्राबायहाय आंथ' लालाखौनो सानबाय इदिनो थानोसै आं लाब गैया आजिखालि हौवा लाबाबो हनै मालाय जाय मोजां मोनफ्रांबायबा मोनफ्रांबायसै आरोना नङाबाथाय मोनफ्राङाबाथाय नै आं बायदिनो गुबुन माबा रोखोमनि एकदम जालाबाय थायोलै जिउआव माब्लाबा मोनसेलाय सानसे सानदोंमोन आरो जिउआव आंबो माब्लाबा मोनसे मोजां सिमां दंनायालाय दंमोन नाथाय दा बरबाद साल्ला गासिबो गैला जेबो गैला नङा आंबो जे आरो मा सानदोंना लक्ष्मणा थुनथुलिखौलाय बोरै मोजां मोननो हानो थुनथुलियालाय हाबा जाखांखाबायना मालायबा दा हौवाजों दं गैया बेखौ आं मिथिया जायखिया थुनथुलिखौ मोजां मोननो हाया लक्ष्मणा आङो लक्ष्मणखौ जे बोरैबा थुनथुलिजों नुनानै गाज्रि मोनबोबाय थादों गोसो सिङाव मिथिया आंबो माने एसे गाज्रि मोनदोंबा बिसोरखौ सानैजों नुनानै र' लक्ष्मणनो फन हरनि आं दाथ' हरबो जाबायलै माहाय थरथ'लादांलै मानो हरदों सानगोन ना नाथाय गुबुनजों नुब्ला आं बोरैबा मोनखांबोबायना गाज्रि मोनबोबाय गोसोआ हाय थरसै खोमालां फनखौ मा जायो बेनोबा थुनथुलिजों बेरायनो हादोंबा आं मानो फनल'खौलाय हरनो हाया दे हेलौ माने हर थौबोलायबाय दा नोङो फैनायाव हो मा जाखोलै अखाफोर नों दासो सफैयाखै होनदा सफैनाय एसे बावबाय माने 10 मिनिटसो जाबायदांलै बा ओमफ्राय बहा थांना फैखो नोंसोरो जोङो थांबाय बिदिनो दसे बेरायना फैबायलै दासो नै ओंखाम जानो लादोंमोन आङो ओंखामथ' जाला जेनेबा चिकेन लाबोदोंमोन नालाय चिकेन ड्राइ फ्राइ बेखौनो आइनो एसे होबाय ओमफ्राय आं दा एसे जानो नागिरदोंलै ओमफ्राय नों दाबो उन्दुवाखै आंलाय बेखौनो हर जानायखाय हरथ'वाखैमोनलै नोंनो ओमफ्राय नोंलाय माथो वेटिंमोनलाय आं दासो एसे बावै हरनायाव बा मालाय वेटिंलायबावसो वेटिंआ थुनथुलि हरदोंमोन न'आव सफैदोंना सफैयासै सोंहरदोंमोन आरो थुनथुलि हरदों ए आं उन्दुनो ओंखाराखै बेखौनो सानबाय दंमोन आं नों न'आव सफैदोंना सफैयाखै इखायसो हरदों औ दे सफैबाय नै चिकेन ड्राइ फ्राइ जानोसै ओमफ्राय दसे थाना उन्दुनोसै आङो माइब्रानि एसे लोंनो नागिरदों हा माइब्रानि लोंनो औलै थुनथुलिमोननि मादैया हरदोंमोन ना बेखौनो एसे बा बिब्दिबो हरलायो औ दसे थाना हरफिनगासिनो दे आङो एसे बेस्थ' जाना आखाया नै माबा माबि दांलाबायजोबनाय मस्ला मस्लि चिकेनखौ दांदोंमोन ना दासो दे होमबालाय आं नेगोन दे होमबा नोंजों नङाबा रावजोंबो नंला आन्दायलायनाय गोदो बुंलायलायनाया गैया जेबो नै खोथायावल' गोदै बे खायसेनिया जेरै सान ओमफ्राय आं रायलाया नंबा माब्लाबा बै सानखौ रायलायफ्लांलांखायो नायनाय दाबो मायबा रायलायबाय साननिथिंसो थांलायबाय मा बुंबावनो बे गोथेखौबो ना जारलासो जागोनलै ओइ गथ' आयौ दाबो उन्दुआ ओमफ्रायो नै अखाया खोरोमगासिनोलै आरो बाहेरायाव जियाबो थिखोआखै फाग्लि गथ'आ अखा हानोसै नागिरनायावनो मोनायाव हामगौ बिदि जि दोननो गथ' बावगारदोंलै आयै दहाय माबा दख'नाखौबो आङो सुनानै दोनबायब्रा ओमफ्राय रानासैना दा थिखोगोन होनबाय बावबायलै थिखोनानै दोनबाय दे आङो ओमफ्राय दाबो उन्दुआ होमबा नोङो आयदै खामानियाबो नै दिनै दसे मावबाय जि आथिंसो साबायहाय नोंहालाय बिदिनोसै डक्टरनाव लांनो नागिरबा थाङालै बियो थांनो बायलायलाङोहां मुलिखौनो दामा दामि हरलायगोन दानो थांगोन फैसायासो बुरजा थांलायगोन फैसाखौलाय मा टेनसन आयै मानसिया हामबानो जाबायना नोङो बे सानाय सुनायखौ लानानै थाथाबबाय थानोसै न'आव अब्लाबो आरोहाय मादि जागोनहाय नोंजोंबो ओमफ्राय माबा नै गथ' दहायलाय माबाजों अबाव बेरायहैखो बाबुजों लक्ष्मणजों अबाव बेरायनोब्रा आयै ओरैनो थांलाबायबाय जेराव मेरावनो ओमफ्राय बिदिनो दसे कफि लोंबाय चावमिन जाबाय नोंसोरनोबो लाबोनायालाय आङो औ बेथ' बे नानि ओमफ्राय बाबा जि मोजां आरोहाय ने आइ औ मोजाङालाय मोजां आयै गोदो आंसो जा माने सैथारामोन आरोना बिखौ लक्ष्मणखौ बाट मानसिया दा आं बुजिनो मोनबाय एसेबांबो गाज्रि नङा दे बियो गाज्रि नङा माने गाज्रियानो नंखाया दे आंसो मिस्टेक बुजिदोंमोन लक्ष्मणखौ गोदो बेनोथ'हाय आं सिगांनिफ्राय मा बुंबाय थाखाया लक्ष्मण बाबुआ जोंना गुबुनफोरबायदि नङा बेसेबां गुबुनखौबाबो जोंजोंथ' जेबो सोमोन्दोआनो गैया थेवब्लाबो बेसेबां केयार खालामो नुदो नोङो सिगांनिफ्रायनो जेला नोङो बै सानजों हाबा जादों बै समावबो बे जोंखौ गोबां नायहरखायोमोन औ आयै नंनायाथ' नंगौ र'
दे आइ बारा गोरा बुंनाङा बेजों मिथिगौ ओरैनोबा जोंहा गोबां बिनि जोंखौ मदद खालामनायखौ सुख'नांगौआनो जोबाखै औलै आयै बेबोथ' आरो गामिनि मानसिफोरासो दा ओमफ्राय जोंहाबो खम बायदि रायलायखुमाबाय थाथारोहाय आइ बिसोरनि खोथाखौ मानो गोसोआव लादो आयै बिसोर बुंबानोसो जागोन बे नङा बुंबाय थाखाबायना आं नोंखो जेबो नङा गावसोरबो उनाव बुजिगोन बुजियोना बुजिया माथो आंखौसो गोरोन्थि बुजिबाय थायो र' है बिसोरनि खोथा आयै गलि मारो बिसोर गाज्रि बुंबानोजे नों गाज्रि जागोन बे नङा आंनि बिमासो नोङो आंनो मोनथिगौ नोंनि थाखाय जेबो जायाखै बिसोरो गथ'फोरा नोंथ' मोजांसो खालामनो थांदों बिसोरसो गाज्रि बुजिदों गावस्राबा मा जाजाखो नोंखौसो दाय आं फोथाया बेफोरखौ आरे जायख्लं नों अचानक बिब्दि दिनै हरखाबै फैबाय जे आंनो डाइरेक्ट खिन्थाहराखैबो सफैनानैसो खिन्थाबाय आं नोंखौ डाइरेक्ट सारप्राइज होननानै फैखादों नोंथ' खोन्थाहरखाबा दा फै मा फै बेबायदिबो होनो हानायमोन ना अ कामन आं बेबायदि होनामोन ना इनिफ्राय नोंथ' दा फैबाय ओमफ्राय जोंनावबो थांनो बोरै देनाय जायख्लं न'आव आब' बाजै मोननो खोन्थायाखैना आङो ओरैनो जास्ट नों दा थाङोबाथ' एसे बिसोरो बोरैबा सानबोला आइ मिन नोंजोंथ' रावबो फैफायाखैबो ना नङाबा लोगो होनना बुंनो हानायमोन आं हे उरायना नोंबो जे आरो मानिफ्राय मा सानो आं नोंसिनाव थांलायलाया दे बेनिफ्राय रायलायबाबो जागोन नोंखौ आं जोबोद मिस खालामदोंमोन आरो फैबाय आरोलै लोगो हमनो आं जेला गोसो जायाना अब्ला रावजोंबो लोगो हमनो बाथारोहाय बेथ' डाइरेक्टसो फैबाय इट्स अके आरोलाय माथो बावना जायख्लं नोंबो आंखौ मिस खालामथारबायबा ओमफ्राय मा नों आंखौ मिस खालामा आरो आंथ' बेसेबा मिस खालामो लोमजानायावबो फैनो हायैयाव जोबोद दुखु मोनबाय थादोंमोन आं गावहाथ' ओमफ्राय नायनोथ' हायोमोन ना आंखौ ओमफ्राय नोंसिनि आइया आंखौ थांनो होगौमोन आरो आइयाथ' लोगो होनबानो जोंना मानिगौमोन ना आंना जायख्लं मा सानदों एकदमबारे थांनोलाय गोसो जादोंमोन ओमफ्राय सानबायखि नों लोमजादों होनबाय नालाय बोरैबा गोसोआनो खेंखें मोनबाय थादों नाथाय गिनायबो मोनबायना बोरै नायनो सानबाय फन हरनोबो नोंनो बोरैबा डिस्टार्ब होनो बादोंमोन आं बेखायनो बांद्राय हरनाय जायाखैमोन दे नोंथ' आरो लोमजानाय मानसिना बारे आं हरबोला नोंसाबो न'खरनि मानसिया गाज्रि मोनगौमोन ना आंखो बिदि जेबो नङा दे उरायना आंहा बोरैबासो मोनदों गोसोआ गाज्रिनो नों बांद्राय हरिखाय बेखौनो माथो जाखोसो नंदोंमोनलां जायख्लं आंबो नोंखौ जोबोद मिस खालामखायो दे I really love you जायख्लं लाभ इउ टु उरायना ओमफ्राय आंथ' मा सानदोंना नोंखौ माब्ला जोंनि न'आव लांनो हागोन अराय समनि थाखाय बेखौसो सानबाय दङ आङो अराय समनि थाखाय औलै उरायना दानि जुगाव बिसासबो मोनलाय लांलाना आं बेखायनो थाब जोंहाबो जुलि लाबा मोजां जायो आरोना माखौ आरो नों आंखौ गिया आरो गुबुनजों थांजानो ना माथो गियारा थेवबो गोसोआ बोरैबा मोनोना माब्लाबानि समाव मा जायो रावबो मिथिमोना फिउचाराव मा जागोन बिब्दि दा सान नों आंखौ आंनिसिबां बिदि नङाना आंनि गोसोआ एकदम पियर अराय सम नोंनि थाखायनो आं जेब्लायबो फिलिंस दङ अनलि फर इउ मिथिगौना जायख्लं नैबे आंनि गोसो गोरबोनि गासैबो अननाय आंनि लाभ नोंनि थाखायल' जायख्लं नोंखौल' आं सानबाय थाखायो रियेलि ओमफ्राय नोंनो ना आलु चप चावमिन ओमफ्राय इदिनो माबा माबि लाबोबावदों नों जानो गोथाव मोनथारोना रियेलि जायख्लं वाव थेंक इउ सो माच नों आंखौ थारैनो जोबोद अनमारो दे बिब्दि अनग्रा बयफ्रेन्ड मोनबाथ' आरो मा नांबावगौ जिउआवलाय ओंखायनोथ' आंबो ना माबा मोनसे खालामनो हाब्बानो नोंखौ जुलि लासिगोन दे जुलि थाथ जुलिखौलाय सोर लानो सानदों दे आरो बेफोर नोंजों आंनि जुलिया जागोन नाथाय बेफोरबायदि डाइरेक्ट आं रावखौबो जुलि लानो हाया आंनि जुलि माने राजकुमारी बायदि दोनग्रा न'आवसो जाहैगोन आङो बिहामजो नोंनावलाय मा दं जायख्लं हो मा दं ओरैनो एसे एनै बेबायदि अननायजोंल' आं गोजोनाथ' आंनो नांगौ फुरा गासैबो राजकुमारी बायदि माबा आरो ना राज खालामनो हानाय बेफोरबायदिसो नांगौ नोंबो माने ओरैनो रायलायथ'नो आन्था थायो आरो ना माब्लाबा समाव मा सानखोलै हो नोंबोथ' सानो खोमा न' आंजों माब्ला जुलि जागोन मागोन बेफोरखौ औ जायख्लं सानोथ' र' ओमफ्राय नों मिथिगौ ना उरायना आंजों जुदि हाबा जायोना जोंहाथ' न'खराव खालि आंल'खासै आइ दङ आरो नों जेबो टेनसन लानांगौ गैयानो फुरा माने जोंनि फेमिलियाव जों साथामल' जाखागोन दे नाय बिफा खामानि एसे मावनो थिननाया मा जाखोहाय माथो जिरायनानैसो दलर माबा सिन्था जाबाय थाबायसो नोंलाय जेबो नङालै बिमानै दसे जिरायबायब्रा मेंबाय बेसेथो सान्दुं गोसाखौ नुवाखैनो आफा दानो मेंबाय आरो औलै आबा दालाय आरो माथो मेङाबा नोमफाया एसे खामानि मावनायाव मेंग्रासो जालायलांबाय ओमफ्राय नोंलाय न'आवबो नोंखौ आं हाग्रा दानस्रां खोन्थादोंमोन ना गथ'आ मा जाखो ओमफ्राय आरो माखासे खामानियाव बेस्थ' नोंहाबो हाग्राखौ दिनै दानहैनांगौ बै न'निखौबो ओजोंनिखौथ' दानबाय जागोनलै आयै थोद गावहा ओमफ्राय माबा थिनबायल' थाबाय आंखौ खामानि आरो सानखौबा थिनलायलाया आंखौबा थिनलायलायो
नों दा सानाथ' नों दा सान लाब गैया बेखौ थिनबाबो मानसियानो अबाव थायो अबाव मायो फात्ताखौनो मोनला दाना खेरखौनो खालामला आजिखालि बिमा बिफा मा होनो मा होना खोनासंनायावनो गैलाबा औलै आबा साना लाब गैला बुंबाबो मानिखायानोबा गथ'आ बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनोसो होननायसो जालायलांबाय नै ओमफ्राय थाङै थुङै आंखौल' मोनथारबायना खामानि मावनो दाना मोनाबा माथो नोंखौलाय ओमफ्राय मिथिगौना बिफा होजों न'निखौबो एकदम न'फोरखौ साफा खालामजोब्बाय हाग्राफोरखौ दानस्रांहोबाय दा आङो आराम लांदां खथ्थ' समायना नुदों दा नुनायाथ' नुदों आरोलै आयै ओमफ्राय मानसियानो थानाय जायाबा मानसि थानाय जा दाजा अब्लाबो न'फोरखौ एकदम फोसाबनानै लाबाय थानांगौ आबा सम समबाबो जेनेबा सानफ्रामबो नङाबाबो होमबासो दा मानसिनि न' थाग्रा बायदि नुगोन दा माबा भुत थाग्रा थांमाथांसो जालायलांगोन माथो औब्रा आरो बिमा सासेया थानाय मोनबासोमोनलै फनखौबो दसे नायनो सानबाय गैया माथो नायनोनो हायालै फनखौबो दाना माबा इउ एस दावराव माबा माबि दावराव आमेरिका दावराव थैखागोनलै माथो होनबावनोब्रा बेखायनो नायथ'खायाखैनो आं दासान्दि लाब गैया नायबाबो फनाथ' नङा जेनेबा फेसबुक माबा इन्सटाग्राम आरो इउटुब जेरावबो मोनसेल' निउस दाना बे इउ.एस माबा लण्डन माबा माबि आमेरिका दावरावा नोंनि हिनजाव बायदि होद आरो नोंनाबो बिमा मा होननाय जाखो बेलाय ओरैनोथ' बुंनोथ' साना अब्लाबो मानसिया खारलांबाय जेला सुइजारलेण्डआवसो मोनहैखाबाय खोमाहाय बेबो लण्डनाव नङा होनबासो रां नोंना माया हिनजावा बहाथो खारखो बेबो नोंबो जेना जुरि थोद मानसिखौ मिथिखाया होमबा नोंबो बेखौ माथो बुंबावनो दानिखौलाय माबा बुरजा गासिबो जिउआव थाजोबाबो गोजोना आरो जिउआव गैयाबाबो गोजोना सान्थिखौनो नागिरबाबो मोनलासो दानि जुगाव गोजोना मायाव दङ मोनथिला दे आरो सोरां नंगौना नङा माथो जिउआव धोन सम्पति गासैबो थाजोबबाबो गोजोननाय होननायानो गैया सोरबाबा आरो सोरबाबा जिउआव जेबो गैयिनि दुखु सोरबाबा गासिबो थानानैबो दुखु मा होनबावनो नोंनि हिनजाव मायाबो संसार जानो माबा गैखायाहाय बेनाव गोसो मिथिगौना संसार जाग्रा हिनजाव मोनबा बे बिदि खालामनाय नङामोन बहादि मानसियानो बहा थाखुमा हैखो सोर मिथिनोसै नोंनाबो खोथाखौ मायाव लाङोब्रा मायाव लांनो नङा जोंहा हनै फिसाला दं गावहा फिसाला दं फिसालाखौ सानो नामा बेलाय फिसालानि मोखांखौ नायनानै संसार जानो हायामोन बियो खोनादोंना आबा जिउआव मानसिनाव धैर्य होननायाबो थानांगौहाय एसे बुजिनाय होननायाबो थानांगौ नङाबा जिउनि बबेबा नङा समावबाबो गोसोआ नैबे गोजावलांलाबायो गोसोखौ हमथानो हाबासो हाबाय हायाबाथ' आरो बिदिनो जाखायो होमबाना सोरां गोसोआव दंना बबेबा बै मोनसे समाव बेफोरबायदि जाथाय जानायाव ना जिउआव जाथाय जाबा गोसोआनो बोरैबा जाखायो सानफ्लाङो बेफोरबायदि नाथाय गोसोखौ हमथानो हायाबाथाय मा बुंबावनो आरो आंहाबो मोनसे समाव बेफोरबायदि जानानै थांबाय नालाय दा बोरैबा सानफ्लांबा फाग्लि बायदिसो मोनो आंबो औथ' आरोलै देलै आयै आफा माथोबाव मा गोदोन थांखानायफोरखौ रायखांबाय थाखो ओमफ्राय आइयाथ' आइखौथ' मा बुंबावनोब्रा हे आबा गोसो जाबा गावनो फैफिनगोन बियो सानसेबाबो नोमफायासो आरो मा बुङो फै दा फै आं मोनथियालै जेबो आयै मालाय गावसोर दंलायो आरो आइया दंसै गावनि गोसो होमबालाय थांदो थां आबा हाग्राया दानस्रांहैबावदो बै थालिर खाथिनिया गय बिफाङाबो हाग्रा दुजोब्बाय माबा फोसाबाबा माबायदि जालाङो अबस्थाया नायनाय औ जागोन दे दिनै न'नि खामानिखौनो मावथ'नोसै आङो मावनानै बारहोहरथ'नोसै जेरावबो थांनांगौथ' गैथ'खाया नालाय मावनांगौहाय आफासना न'नि खामानि दामानिखौबो सेंग्रा जालायनानै मावनो सोलोंखायाबा हो फुरा दुनियायाव बेरायथिंबाय थानानैल' मोनजाया दानि जुगाव मिथिगौना सना जागोन दे आयै मोनथिगौ दे आङो नों खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय आङो मावनोबो सोलोंलांगोन लासै लासै नङा होमबा दे जुरि नोंनो आरो फोरोंलाङाबा नों थाबासो गथ'फ्रा हनै खामानि दामानिखौबो मावनो राजि जाबावो गथ'फोरखौ बिदिनो एसे एनै न'नि खामानिफोरखौबो सिखायखानांगौ नङाबा देनां अलसिया जानानै थाबा मा जागोनहाय सोरांहो माथो ओरैबो थाङा मावनानै दांनानैबो जानो रोङा जालायलांगोन नंगौ आरोलै हिनजावनि फिसायानो जा हौवानि फिसायानो जा अब्लाबो गथ'फोरखौ गासिबो खामानिखौनो फोरोंनांगौ दे नोंहाबो आरो बारा जिरायबाय दाथासै साहा लाल साहा फुदुंना लायनां एसे स्रां मोनथों ओमफ्राय खामानि मावनाया सुरु खालामद' आलु बुरनायबो समा सफैलाय लांसै बिहामजो थाब्लासो मोजां जागौमोन गैया दाना जोंहा सोर बुरबावनोहाय गथ'फ्राबो बुरनो सोलाबखानाय नंखाया औलै जुरि आइ बिखुनजोमोनखौसो लेंहरनांसिगोनदां बिबोनांमोनखौ नायनोसै आरो फैनो सोलाबना सोलाबा आइमोनाबो गावस्राबो सोलाबखाया अबावलाय नै जाम्बालाय मैया मालाय आइया बैसागुनि संनानै दोनखाबावबायसोनो मिथिगौना नोंनो खोन्था जालायबावो नुदोंना आइ बिखुनजोआ बेसे अनो मालाय गावनि बिजामादैखौ हना मा जानो आरो आइया आं जायखौ फसायोना बेखौनो एक्सेप्ट खालामखागोन आं मिथिगौ एसे एनै बुंगोन बाट उनाव मानिगोन दे आंखौ माने दुखु होनो हाखाया आइयाबो आङो सासेल' फिसाला नालाय औ जायख्लं नों साननायाबो थिगैनो दङ थेवबो ना मोनसे खोथा र' मा खोथा उरायना
जायख्लं दानि दिनाव ना फैसा थाखा बेफोरबो बिराद जगार थाखानांगौ बिराद गोनांथ' माने साख्रि बाख्रियाबो जाजोबा नालाय माब्लाबा समाव जुलि लानायालाय मा दानो लानो होनबानो हायो नङा होनबा नंगौ बेथ' राइट बाट जबखौबो आं ट्राइ खालामगासिनो ना हे कामन नों मानो ट्रायल' खालामो नोंना बिजनेसबो माव बिजनेस जायख्लं मिथिगौ नोङो बिजनेस औ बेनिफ्राय नों फैसा लगायब्रा फार्स्टआव एसे एनै फैसा लगायनायलाय मा लस थांनो दे नोंनि खामानिया जाबानो ना नों मोनसे मोजां बिजनेस सानदो ओमफ्राय फैसा लागावदो बेनिफ्राय नायदो नोङो लासै लासै नोंबो गोजौ लेभेलाव सहैगोनथ' बेखायनो नों हानायखिनिखौ ना दानिफ्रायनो बेबायदि इनभेस्ट खालामनोबो नाजा एसेबां बिदि हायाब्रा आं लासै लासै ट्राइ खालामबाय दङ ना उनहालागै जाहैगोनब्रा माबा मोनसे नों टेनसन लाना बेफोरखौ जायख्लं दानिफ्रायनो नाजानांगौ नों मा मानाव बिये नोंनि आइनाव बिये फैसा आइनाव हाया बिदि फैसा मोनबाय थाद्रायाब्रा जायखिया आं खालामजोबगोन ना गासिबो उनाव हे बिदि होनब्ला जायाना नोंनि आइया माबा मोनसे बेबस्था खालामखागोन ना जायख्लं नों बुंल' खेबसे आं बिजनेस खालामनो मामि नों आंखौ एसे फैसानि जगार खालामना हो होमबानो ना जाबायना औ माब्लाबाथ' बुङो आङो बाट आइयानो बुंखायोना आइया बारा बिदि फैसानि थाखाय जोंहा एसे अब्ला आंखौ लानायनि सिमांखौसो नुग्रोबाय नोङो बिदि जगारखौबा खालामग्रोनो हायाखै उनाव मा जागोन आं खामला बामला मावनानै जानो हायालै जायख्लं नों मिथिना लाखा बेखौ आं खामला बामला जेबो मावना जानो गोसो गैया मिथिबायना जायख्लं बेखायनो बे खोथाखौ नों गोसोआव लाखा आरो एसे बेफोरखौ सान आरोना आजिखालि बिजनेसासो बांसिन सोलियो जबनिफ्राय आरो नोंस्रा मामिया माने नोंहाथ' फिसाला सासेल' नालाय अफकर्स नोंनि थाखाय माबा मोनसे बन्दोबस्त खालामखागोन दे नङाबा हाफोर दङबा बेफोरखौनो माबानानै एसे नोङो बेबस्था खालामदो फैसाफोरखौनो बिजनेसाव लागावना हो नोंनि खोथायाबो थिगैनो दं रेना नाथाय र' नायनोसै मा जायो बुद्धुना बुद्धु जाम्बायैनो जानानै थागोनलै नोङो नङाबा आजिखालि जब होसोनानैल' जालालै जबखौलाय मोनगोन मोना खुनु भरोसा गैयाना औ राइट रायना बेबो जबालाय एकदमबारे मोननोनो थांखालाना थेवबो खाफालाव दंबालाय मोनखायोलै नायल' माबा मोनसे जाथारगोनबा नों बेफोरखौ दा टेनसन ला जास्ट नों आंनि थाखाय आंनि हिन्जाव गोदान जानो थाखायल' रेडि था माब्लाबा खेबसेनो लांगोन आं नोंखो ये हुइना बा जायख्लं दे नों मोजां मोजां बिजनेसफोरल' माव मोजां फैसा खामाय थाखा खामाय अब्लानो आंखौ जेबो टेनसन लानाङा आं अरायबो नोंनिखा आंबोथ' अराय नोंनिखाना औ सोरबा सोरबा ना जायख्लं जोंनि बेफोरबायदि लोगो हमनायखौ जा मेगन साना न'आव खोन्थायोहाय आब'नो बाजैनो नाथाय आं जेबो केयार खालामलाया मिथिगौ ना आंबो मिथिगौ नों आंखौ ट्रु लाभ खालामो नालाय बेखायनो जेबो केयार खालामा मालायनि बुंनायखो औ जायख्लं ओमफ्राय उसुबिदाया बेसो जाबायना आं नोंखौ न'आवथ' लांथ'नो हाला जेबो नङा आं दसे नोंखौ लोगो मोनबाय नायनो मोनबाय रायलायनो मोनबाय नोंनि माथोखौ खोनाबाय गोसोआ गोजोनबायब्रा औ बेबो आंबो होमबा थांनोसै ना उरायना औ दे माब्लाबा लोगो मोनसिगोनलाय आं फन हरगोन ओमफ्राय दे जागोन